जों तिनि मो खवाइ बाय सदर लाई थां लाइसु खाइमानि जे कानेक्टिविटी लामानो जों फाइने फैका अनेक जिंजान बिसिंतै ताबुक सामुं पाइनानि दिगे प्राय 80% कामुंखा ताई किसु दिननि परे न लामा खलबैरि मानानो जों दिनै फाइने फैका काम सलि दङ सापुं हपुं एबं लामा बो कयदिन बिसिङनो अमो पिसुंनाय ताबो एंग फारजागै दङ लामा पिसनि कोन बागै बेखाय आनि कखा मं थामानि परे खवाइ बाय सदर आगुलि थानानै खुब सामपावै थानाय हेंगाखाय आबुनि बागै लुकुरकबो ताबुक जोंनो ब्लाइके प्रेसारि तंखा जे दातै म खाइनान बागै आबुन तिन फाइनाय पेमानि हेंगाखाय म दातै न उंसिनाय हेंगाखाय अमो उमानि परे व हेंगा सिनि खवाइ सदर बा आगुलि थानानि অন্তত রামচন্দ্র ঘাটনি বড়রক বা খয়নি বড়রক শর্টকাট আগুলি থানানি বাগै বেলাইখাই অ লামা কংনাই এবং লামা বম তাবো কতর খাইজাক দङ এবং इन फ्यूचार मनो नेशनल हाइवे खाइनानि बागै जों प्रपोजाल टुबुइ दङ এবং दाति नंनाय चिनि बरम गोनां चिफ इन्जिनियार फाइनाय फैनाय अमनो नेशनल हाइवे खाइनानि दातिन बु फाइनाय बेचनो कग्रिखा एका अमतिखेनो हामारिनि लामा रामचंद्र घाट एरियानि डेभलपमेन्ट लामा सामुंरक खालायजागै थांसनाय दा हामबाय।